बेलाइखे खा खामो जों 2500 किलोमीटर हिमै फाइका दिनै ताबो जोंनि हास्टेव तंनाय गुबुन दफानि मन्त्रि सन्त्रिनि इशारा बाय दिनै अरनबो दिल्ली पुलिस जोंना थगै दं ब्रक अलरेडी जोंना साका दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट दे जोंनि बार बार रिक्वेस्ट खाइमानि परे बरक जोंनो ठीक আছে जोंनो हिमना लिया किन्तु बरकनि गभर्नमेन्टनि पुलिसनि बास हरने आं बायसोनो दरना जरात लांथानि बरक साका ठीक আছে जों अरनि हिमलिया जों अरनि हिमलिया हिमना सुजुग रोजागलि हंगाके बा जों बरनि जे पुलिसनि जे बास रहमानि बायफोर जों गावैफोर आरो थांसिनो जों बानायनाखा ताबको हठात सा खाइले बर हाइन हाइ बरन बरक सापिउका ना जों बास फान रैमालिया नर हिमि माथाया जों बरने कौनो माने ना खाइसि जों ताबको ताम सावका ना जों बास बरैमिया नर हिमि माथाया नर कनै कथाम के मा हिमनाय खरक बरनि बारा सुदस बुथुब के मा हिमिया प्लस हाय का अटो काइ थांदे कनै कथाम के अमाय के टर्चर खाइतों गम टोटली जों साइमान का हास्टेव तंनाय गुबुननि दफानि लिडार रक बर थानसानि किरिजाखायनो अ मुभमेन्ट कासनानि केबेंनानि हामिया खायनानि बागैनो दिनै बर त्रिपुरा हास्टेव तंनाय गुबुननि दफानि लिडार रक कासनानि केबेंनानि साखि होगैनाय आप्रान चेष्टा खायनाय अमाय करनि बरनि इशारा बाय जोंनो हिमना बर जायगा अटो काइथाना बर जायगा आरो बरनि गारि रहना हिंसामा बर हलिया आमतिके थंगै दंसि किन्तु कक्रै दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट साइन खालिमानि साल सारा त्रिपुराव हमचां रेली नि बिसिंति त्रिपुरा सरक राख खायने थानसा खायने फुमना नांनाय 2500 किलोमीटर हिमै फाइका किन्तु बरनि बोखा माया गलिया किसेपनो बरनि बोखाव कोनो माया दया करै सनो तब आरो हिमै थांनाय आन्दोलन खायने पन्द सुजुग रोजागिया एलईडी स्क्रिन थेपानो सुजुग रोजागिया गमायके थंजाक मानि बागैनो जों दिनै अमायनो सिरिं के जों साया के लायरिखा केन बेलाइखे आगलाइके दमनि रेजाल्ट मानाय ओ कमुनि दफन नेता रक जोंनो थंनाय रखबो रेजाल्ट मानाय समायके तब जों दिनै सगलायनाय 12टानि बिसिं जों आरो सगनाय जोंनि प्रोटेस्ट न राखे फुंनाय ठीक আছে नर हिमना बरिया नर गारि रहना हिमा बर होया जों व्यवस्था खाइथामे ठीक আছে किन्तु अपनि जवाब किन्तु नर माननाय हेसि जोंनि जेम्स जत किसनो परमिशन नाय तंगो बाहाय बाय के तामं खाबक बक्से सानो ब्लाइ के हामबाय सिन मेडिया रखनो खा हामियानि बिसिंति अबनो साख्लायनो मुसुङो पुइला सानानि सकां आं जत सारा त्रिपुरानि सिनि त्रिपुरा रखनो तिनि खा काहामजा नंना मुसुङो तांगि हिमाले तिनि हाय साल 9 सेप्टेम्बर नो 1949 नो मार्जार एग्रीमेंट एकमानि बिसिंतै त्रिपुरा हा जे त्रिपुरा किंगडम आबो भारत सरकार बाय जुक्त अंगमानि साल आमबागि तिनिन सालो ब्लाइखे खा काहा माया फारो तै काइसे दि खा दुनुक मानि हिंकावबनो तिनिनि हाय सालोनो जेबाबे त्रिपुरा गभर्नमेन्टनि चाल बाय दिल्ली हाय प्राय 2500 किलोमीटर हा सालो पर्यन्त प्रभाव खिख्लायै जे मुभमेंट जों खालायै दङ आ मुभमेंट स्टप खालायनायनि बागै जत जा किसु नांमानि दन्द बेद जत शक्ति बरक प्रयोग खायै पुलिस प्रशासन प्रयोग खायै दिनै बादा खालायै सिनि अ आन्दोलन कासुनानि नायजाकमानि जों नुखा मिया प्राय आं जेहेतु अबनो रेसपन्सिबिलिटी नाय दङ 4 बार डेप्यूटी कमिशनार्स ऑफ पुलिस मीटिंग खाहेसी बनिसाय सकां स्टेशन हाउस ऑफिसर्स जे जंतर मंतर नि बबायबो मीटिंग खा फर्स्ट मीटिंग ताम सालायजाक दंमानि जों फर्स्ट मीटिंग अककनो सालायजाक दंमानि जे त्रिपुरानि हायनै रक विशेष कइरे ट्रेन बाय रक सकपायने रक थानाय 6 तारिख रक सकपायै जों बाक्सानोबा बिल्ला मन्दिर तनिखा बाक्सानोबा अखिल भारत हिंदू महासभा तनिखा बरकनो ओ थाइनि सिमी जंतर मंतर तलांनानि बागै बास प्रोवाइड खाइजाकनाय गभर्नमेन्टनि थेके
पुलिस नि हयते नै सालायमानि सेकेंड पॉइंट हिंकांके जेहेतु 9 सेप्टेम्बर 1949 नो मार्जर एग्रीमेंट हिंका त्रिपुरा ओ सालो जों बाहायकि जों मार्जर एग्रीमेंट हिंमानि प्राय 76 बछरनि परे बोसोर जरति जंजाल खालायजाक दं त्रिपुरा साराव बोसोर जरति कष्टङै देप्रायबङै शोषण खालायजाक दं आबोनो फुनुकनानि बागै जों एलईडी स्क्रीन नि माध्यमे जंतर मंतर नि सिमी फुनुकनानि तंमानि आबोनो बर परमिशन रेना ने स्टेशन हाउस ऑफिसर्स बाय संकोक सालायका बनि परेनो ताइसा हायनो हाय डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस बाय मीटिंग खानि अंगमानि परे आकोक न सालायजाक तंमानि जतन एलाउ खालायजाक नाय किंतु हठात कइरे तामो अंखा यू टर्न नङै त्रिपुरानि हयते जों बुजियो प्रभाव कलायखना गवर्नमेंट हयते चाप रहकना सडनली ताइसा हायनो हाय मिया सारिकनि 4 ता दिगे हायो आनो फोन खालायजाका डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस बाय ताइसा मीटिंग खालायजाक मानि परे एलईडी स्क्रीन जेसिनि त्रिपुरा सानि दुर्दशा दुख कष्ट सुसित खालायजाक तंमानो फुनुकना मानि परमिशन न सेगैना जाखा टोटली डेमोक्रेटिक बाबे जों खालायना तंमानि सिनि राइट्स न सेगजाक मानि नुकजाका हायसे द ठीक आसे आबं पाइखा सालायि कुनु मतेखाय खालाया जों सिनि दुखनो प्रकाश खायने हयते लाइव भिडियो नि बिसिंति फानो जों फुनुक जिनाय सारा इंडिया न हनै जों चंखा दिनै मर्निंग ताइसा हायनो हाय थासिंग ठीक 8 AM ओखाय स्टेशन हाउस ऑफिसर्स नि कॉल हायजावका जंतर मंतर नि स्टेशन हाउस ऑफिसर्स नि बस नर न प्रोवाइड खायमानलिया अरे अब तामो हिमै माथाया 4 जनानि बेसि हिमका हांखायनो दंडनीय अपराध जावनायफो जेबाबे इंडिया ओ सारा भारत वर्षनि बररकनि राइट्स दङो जंतर मंतर हायजागो मुभमेंट खालायनानि आंदोलन खालायनानि खा दुमानि फुनुकनानि आ राइट्स की त्रिपुरा सारकनि बागै सिमिदा सेगजाक सिनायबा तांगै साबो आबो खालायतं आबो जों इसारा रना नांगिया जों गाहाम कायनो क्लियर का बुजिबो त्रिपुराव आसुगै तंनाय जे गवर्नमेंट त्रिपुरा सानि डेभलपमेंट नाया त्रिपुरा सानि मानथाय मानथुनि नाया बरफ न किंतु का सुई तंगो हायसि हायबनो सुङाबनो साना नायो नों सुनो बासति का सुई मानो नों सुनो एलईडी स्क्रीन ति का सुई मानो किंतु जानतानि बखानो का सुइमिया हायसि निबो जानतारो मकलनि मक्ति खिखलाय हैदराबाद रकनि मिया फाइसक पयो हायसि थुया करे देहरादून रकनि तिनि फाइसक पयो हायसि बसक जराति का सुनायबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा तै गवर्नमेंट ऑफ इंडिया नि होयते याथे कबाय तो फाइ हायसि यस याथे कबाय रक पर्यंत हाय तो हायसि पारावो मुया फाले आजिनाय र गांद्रि फाले आजिनाय र दिन हायजरा खाय तंनाय र 50 टाका 100 टाका खाय सुबा हरे एटीएम ति रां हरि तंगु जाते माइ फाइसे पनो चावै आंदोलन सक्सेस खायतु ने हायसि अबना केबेंनाय कुबनि दफर पाप नांनाय पाप यस बरक ताबो जे खाय तंमानि जे बरक फुनुबै तंमानि तिनि हायसि जों अबनो क्राक जवाब मारनाय बांलादेशनि लांता सेंतां फाइप्रो जोंसि माइसानानि रिकांसारो माइ खपसासानानि सुजुरो पाप नांनाय पाप तिनि जे नरनो सेवा खाय माने नरक रंफरेगिरि हजाफोर बांलादेशनि रंफरेगिरि हजाफोर जोंबाय सुबाजाक माने अस्वीकार खायनि तिनि जे जोंना टर्चार खाय माने अमनि पाप नांनाय पाप आबोनि बागिनो जों कयनाय सिनि त्रिपुरा सारनो खा दुख नांनानि नांया खा बायनानि नांया बरंस जों ताइबो सिनि सलिडारिटी नो क्राक खामा फुनुंनाय हायसि हम सांग्रालो बदल नफा नांनाय त्रिपुरानि गवर्नमेंट रक त्रिपुराओ जे कुबुनि दफा तंनाय रक सुजाकक सानाके कुबुनि दफा तंनाय रक कुनु दिनो नाया हायसि सिनि मानथाय मानथु सिनि मानथाय जों दाबि आदाय खालायतु किन्तु प्रब्लेम खाबो से कुबुनि दफा रक सुनो का सुमानि जों बुजियो फिया सिनि त्रिपुरा सा तंगै तंनाय एमएलएस रक मिनिस्टर रक एसटी कैटेगरीज नि बरक सुरु से का सुई तंगो अबाक नांजांनाय को खायसि वाना जांनाय को जे जागाव मणिपुर प्रॉब्लेम नों तंफुरो तामो बीजेपी तामो कांग्रेस जत्तनो या करी किंतु दफानि बागै जातनि बागै थानसांग हायसि मेघालय रगो किंतु तेलंगाना वो किंतु त्रिपुरा वो के तामो सिनि पार्टी से सिनि बागै कतर जाति कमर द थां केबनास नाया हायसि पार्टी से बंगनि बागै कतर आम बागै जों साख्लायना मुसुङो दिनैनि हमसां रैली जस्टिस नि बागै सिनि हमसां रैली नाय
दाबीनि बागै सिनि रेलिं नाय इनजास्टिस खालायजाक तंमानि खरां नाय हायसि ताई जंतर मंतरबो ताई सेराबसे तंहायनो जत्त बरक रकना आं खाबै खुबै कयो जानि जानि व्यवस्था खाय जाते आरो सपायै गभर्नमेंट ऑफ इंडिया नो सिनी मुक्ति सिनी खरां बरक जे खुंजु मुथुबै आसुगै तंगै तंमानि सरकारनि बिल्डिंगो एसी बिल्डिंगो बरक तो जों मा सिसारनाय हायसि और बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा। बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा। बांग्लादेशी टॉर्चर त्रिपुरा में नहीं चलेगा। बांग्लादेशी गो बैक बार बार माही लेनाय बांग्लादेशी गो बैक बरक 2024 में खाई तंग 26-30 में खाई तंग बांग्लादेशी गो बैक ग्रेटर त्रिपुरा लैंड जैसे कपन जों नानाय ते सिनी त्रिपुरा से कौन बरक जो गसे मन न जैसे कपन मारनाय हाया के त्रिपुरा हाबो सभा चलेनाय त्रिपुरा हाबो हरचुं सानायसि।